बेंगालराव खामानि मावनो फैनो सेंग्राफोर बेंगालराव नै माबायदि कन्डिसन जाना फैनांदों ना गेसानो साप्लाय जायो ना गेसानो फैयो गेस गैयिनि थाखायनो ओरैबायदि बोसोरनै जाबायमोननो सुयैया ओमफ्राय दा जों बेयाव गोदान फैदों गोदान मावफैदों रावबो सुना थाङासै सिगां बै फुराना मावग्राफ्रा दा जोङो नै जि मैला मावनांगासिनो दङ नैबे एगजस्ट फेनखौ जों सुजोब्बाय वालखौथ' एकदम नायथाव जाखाया नै लोगोफोर बोसोरनै जाबाय जाहैदोंमोन आरो दा बियो दखानाहाय रावबो साफा खालामा ओमफ्राय दा जों दा सानैया गोदान नालाय साफा खालामजोबनांबाय नायलाय नै जायगाफोरखौ नाय नै गेसआ खालि गोजा सेस गेस खालि हटेल बन्द दाजु गेस चाइना हटेल बन्द गेसआ खालि गोजा लोगोफोर नै गेसआलाय सिलिन्डार माबाया दङ आरो ना किन्तु खालि गोजा फैखानाङालै जायफ्रा हटेलाव दायो बेंगलराव फैनो नागिरदों फैनाङा नङाबा नै गेस गैया ओरैबायदि मैला मावलाबायनांगासिनो दङ नै बिदि बोसोरनै जाबाय जाहैदोंमोन आरोना ओमफ्राय दा सुस्राया सुनोबो एसे बारा एसेबां सुबिदा नङा आरोना लोगोफोर दै थाङा आरोना ड्रेन गैया नै ड्रेन गैयिनि थाखायनो सुनो हाया आरो बेबायदि नै ड्रेन गैयिनि थाखायनो जोंसो बाल्थिङावहाय नै ओरैबायदि मैला मानसिफ्रा सानो बेंगलराव फैनानै बहुद थाखा खामायनानै लाङो होनना बहुद थाखा खामायनानै लाबोयो सानोना मानसिफ्रा जोंसो मिथिगौ माबायदि मावनांगौ सान हरनि 2टासिम गाहाम दायो जेरावबो गेस गैयिलाय दखान मोनसे बन्द जानायलाय ओरैनो थास्लायस्लाय किटचेनखौनो साफा खालामजोब्बाय आरोना जोङो नै किटचेन साफा खालामगासिनो दङ नायलाय किटचेना नैथ' जि मैलामोन नै बोसोरनै जाबायमोननो सुयैया दहाय सुनानै एसे साफा जाबाय गुफुर नुजोबलायबाय दाबो वाला नै बारा एसां मोजां खारबावाखैसो वालफ्रा आयना बायदि नुलायलायबाय नै एसे अब्लाबो बारा मोजां खाराखै आरोना लोगोफोर हटेल लाइफ जिंदगी रेस्टुरेन्ट लाइफ बेखौ लानानैहाय एरख'बाय गारबाय ओमफ्राय जा मैलाखा लोगोफोर बेखौ साफा खालामजोबनांगौबा 2 घन्टासो लागोन 3 घन्टा मुला भाई इमरान हाशमी पूरा गंदा हो गया तो ओ इमरान अभी इतना सब देख रहे ना ऊपर का तो पहले तो इतना काला ये नीचे वाला तो घिसना पड़ेगा नीचे वाला ब्रश लाना पड़ेगा पानी डाल के हैं ओ पकड़ दे लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो जोंफोर एसां खस्थ' खामानि मावफैयो जोंफोरखौ एसे सापर्ट खालामदो माथो जोंबा मालायफोरखौ एसां सापर्ट खालामो लाइकआव फिरि हरो जोंबा सिङावहाय नै दंबावोसो जि मैला खालै आयै सैथि दे बोलो हो उपाय गैयालै मावना जायाबा नै बिथिंबो बिराद दैया नै किटचेना बिदि आरो जा मैलाखा थ' लोगोफोर बिदिबा जों साफा खालामबाय थानोसै न' दे बेंगलराव बेबायदि मावनांगौ गोनां जायो लोगोफोर मानसिफ्रा सानो बेंगलरावहाय फैनानै बहुद थाखा खामायना लाङो होननानै नाथाय जों माबायदि मावफैनांगौ नाय आरो इथिंजाय नाबाथ' नै मैलाया आरो ओरैबायदि टेनसनाव गोलैनानै दं गेस गैया
गेस सिलिन्डार गैया गेस साप्लाइ गैया दखानानो दिनै हटेलफ्रानो रेस्टुरेन्टफ्रानो बेंगलरावहाय सेस बन्द' जाजोब्बाय जोंनियाबो दिनैनिफ्राय बन्द' बेनिखायनो नैबे किटचेनखौ सेस साफा खालामजोबदों आरो